खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ गिबि सेन्टारावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'रिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर थारैनो आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोथो थांनाय 16/4/2021 मायथाइयाव गहपुरनि 2 नं बिक्रमपुराव जिबायदि मोनसे गिख्रंथाव जाथाय जालांबाय बेखौ नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों एसेब्लाबो मिथिदों। आरो बेबायदिनो दिनै नोंथांमोना बै जालांनाय जाथायनि थाखाय जिबायदि अनसुंथाइ हरबाय बे अनसुंथाइनि थाखाय दिनै आङो नोंथांमोनखौ थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै नोंथांमोना सोरबाफोर दिनै फ्राय गोजान मानसिनि नोंथांमोना गुबुन डिस्ट्रिक्टआव थानानैबो सोरबाबा लखिमपुर, सोरबाबा धेमाजि, सोरबाबा बाक्सा, सोरबाबा उदालगुरि, सोरबाबा क'क्राझार बायदि बायदि डिस्ट्रिक्टआव थानानै आरो दिनै आंनि खुगाजों मुंख'जायै डिस्ट्रिक्टफोरनिफ्रायबो दिनै नोंथांमोना जि एसे एनै हायो गावनि हानायखिनिखौ नोंथांमोना अनसुंथाइ हरनानै गामिनि रायजोफोरखौ जिबायदि मदद होबाय बिनि थाखाय थारैनो जेब्लायबो जों नोंथांमोननि सेराव जोङो गंलायो। आरो नोंथांमोननि बे अनसुंथाइ होनाया दिनै बै न'खरफोरनि थाखाय जेब्लायबो बे अमृत बायदि जानानै थागोन। आरो दिनै बै न'खरफ्रा थारैनो नोंथांमोनखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों। आरो आंबो आंनि गोसो गोथारै आं नोंथांमोनखौ बरायदों। मानोना दिनै आं आंनि चेनेलनि गेजेरजों जे बै न'खरखौ इसिबां गिदिर खैफोदनिफ्राय आं एसेब्लाबो मदद होनो हाबाय बिनि थाखाय आं दिनै गावखौनो गोग्गानायबो मोन्दों, आङो दुग्गानायबो मोन्दों। नाथाय लोगोफोर बे आं हारसिङै जानाय नङा। दिनै नोंथांमोना जुदि सहाय होआमोनब्ला, नोंथांमोना मदद होआमोनब्ला आं दिनै बिथांमोननो एसेबांखिनि रांखौ हैनो हानाय नङामोन। लोगोफोर दिनै नोंथांमोननि अनसुंथाइ हरनाय टटेल राङा जाबाय 30,120 रां। आरो दिनै आं बे फैसाखौ सानजा गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सेक्रेटारि नांसार वारिखौ लानानै दिनै गामिनि गावबुरा आरो सेक्रेटारि बिथांमोननो गथायहैनाय जाबाय। आरो लोगोफोर बिनि थाखाय आं दिनै नोंथांमोनखौ रोजा रोजा विल्सन बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलनिफ्राय जानानै लोगोसे सानजा गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो लोगोसे 2 नं बिक्रमपुरनि गामिनि जानानै आङो नोंथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा धन्यबाद जासिहरदों लोगोफोर। आरो लोगोफोर दिनै गामिनि मानसिफ्राबो नोंथांमोनखौ थारैनो जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो रंजानाय मोन्दों। नोंथांमोना जे एसे गिदिर खैफोदाव गोलैनायखौ एसेब्लाबो मदद होबाय बिनि थाखाय नोंथांमोनखौ जों जेब्लायबो धन्यबाद होगोन आरो जोबोद रोजा रोजा थेंक्स। लोगोफोर दायो गामिनि रायजोफ्रा नोंथांमोनखौ मा बुंदों जों एसे खोनासंनानै लानो फै। गासिबो नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जोङो जेसेबां मानि अनसुंथाइखौ गिबियाव 16 एप्रिल खालि जालांनाय जाथायनि थाखाय जों रायजो राजाफोरनाव बिनाय जादोंमोन बेखौ दिनै जोङो विल्सन बिथांनि इउटुब चेनेलनि दारै मोननाय जादों। बेखौ जों दिनै नै दासो आजावनो मोन्दों। बेयाव गासै राङा 30,220 रां जों दख'रा बर' फरायसा आफादनि सेक्रेटारिनिफ्राय जों दिनै आजावनो मोनबाय। बेयाव आङो बेखौनो बुंनो सानोदि गासिबो गावनि दुखु खस्थ'जों खामायनाय रांखौ जोंनि दुखुनि समाव बिनायखौ हरनायनि थाखाय आं बे हरगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावनाय थाबाय। लोगोसे जोंनि बे दुखुनि समाव गहपुर दख'रा फरायसा आफादा जोंनिसिम न'खर न'खर फैनानै बयनिबो बिमा बिफा रुंसारि जालांनाय बिमा बिफानिसिम गावसोरबो दुखुखौ बाहागो लाफैनायनि थाखाय आंनिफ्राय फरायसा आफादनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे बेफोर अनसुंथाइनि गेजेरजोंनो रायजो राजा गामिनिफ्राय हरनाय अनसुंथाइ आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय हरनाय अनसुंथाइनि गेजेरजों जों दिनै गासिबो फिसाफोरखौ एसे मोजाङाव लाबोनो हादों। आसा खालामो आरोबाव मोजांसिनाव सफैगोन होननानै जोङो आनान गसाइनाव बोर बियो। दासिमबो सानै गथ'आ मेडिकेलावनो दङ। दा बेनि गेजेराव सासेया एसेसिम मोजांसिन जाबाय रायजो राजानि अननाय आरो बोरनि गेजेराव, आरो सासेखौ जोङो थाखा फैसानि एसे खमजुरि जानायाव लाबोनायखौ नुदोंमोन। नाथाय बेखौ जों मैया सावरायनानै न'खरखौबो जोङो एसे नारसिननानै रायजोनिफ्राय आरोबाव अनसुंथाइ एसे जोङो जगार खालामनानै जों बेखौ तेजपुर टाइम्स मेडिकेलाव हरफिनदों। दा बुंनो थाङोब्ला बिनि जिउखौ मोजाङावनो फैबाय बायदि होननानै बुंदों। दा बिनिसिम बयनिबो अननायखौ जों नाजावनानै फिसाफोरनि जिउखौ मोजाङाव लाबोनो हानायाव जों बिराद खुसि मोन्दों। मानो होनना बुङोबा दुखु खस्थ'नि गेजेरावबो बयबो बेफोरखौ बाहागो लानायलाय जों नुवा खोनायाबाबो बोरखौ बिहरनाय जाबाय, अनसुंथाइखौ बिहरनाय जाबाय। बेयाव जथे रावबो दुखु मोना। मानो होनना बुङोब्ला जोङो बै हरगिरिफोरनिसिमबो इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन जे बिसोरनि इयुन संसारनि थांना थानाय समा जाहाथे मोजाङै मोजां जालाङो आरो विल्सन बिथांनि इउटुब चेनेला गोबां समसिम थांनानै थागोन होननानै आं बोर बिनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो विल्सन बड' मटिभेशन इउटुब चेनेलनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय थाबाय जे थांनाय 2 बैसागखालि जोंनि 2 नं बिक्रमपुर गामियाव जि जाब्रबथाय जाथाय जानानै सानै लाइमोननि जिउ खहा जालांदों आरो गोबां लाइमोनफ्रा नोरजिया जानानै हस्पिटालाइज जानो गोनां जादोंमोन। दा बे हस्पिटालाइज जानो गोनाङाव
जोंनि ओनसोलनिनो जोंनि सानजा गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंजों लोगोसे दुखु खस्थ' सहायनो गोनां जादोंमोन। जोंहा बेवहाय आरो गोग्गानो गोनां जेबो बाथ्रा थाया। बेनि अनगायैबो उइलसन बड' मटिभेसन इउटुब चेनेलनि थ्रुयैदि जोंनि जालांनाय जाथायनि थाखाय जि खहा जानायखौ जोङो रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ हांख्रायदोंमोन। दा उइलसन बड' मटिभेसन इउटुब चेनेलनि फोसावनाय बायदियैनो जोंनि बे जालांनाय जाथायनि थाखाय दुलाराय रायजो राजाफ्रानो जोंनो हागौमानि जा एसे अनसुंथाइ हरदों जों बेखौ गोजोननाय थादों। आरो खोनानो मोन्दों जोंनि बे जाथायखौ खोनानानै चिरां आरो क'क्राझार जिल्लानिफ्रायबो जोंनाव अनसुंथाइ हरदों आरो धेमाजि लखिमपुरफोरनिफ्रायबो जोंनि जाथायखौ खोनानानै गावनि हारि होननानै दुखु खस्थ'खौ नुनानै जोंनो अनसुंथाइ हरनायखौ जों खोनानो मोन्दों, जों नुनो मोन्दों। आरो बिनि अनगायैबो जोंनि गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जालांनाय जाथाय जाजेननायनिफ्रायनो थोजासे दुखु खस्थ' सैनानै बिदिनो रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ बिनायाव हेफाजाब होदों। आरो बे जोंनि हस्पिटालाइज जानाय गथ'फोरनि सायावबो फरायसा आफादा फैनानै न'खर न'खर फैनानै तदन्थ लाफैनायखौ जों नुनो मोन्दों। दा बिनिखायनो दिनै उइलसन बड' मटिभेसन इउटुब चेनेलनि थ्रुयैदि जि जोंनि गामियाव जालांनाय जाथायनि थाखाय दुलाराय रायजो राजाफ्रा जोंनो अनसुंथाइ हरदोंमोन, बेखौ जों गोसो गोथारै आजावनो मोनबाय। आरो बेनिख्रुइ साबसिन जोंहा जेबो आरो दुखु नांथावसिन बाथ्राखौ जोङो जेबो बुंनो हानाय नङा। बेनिफ्राय जोङो जा बर'फोरनि अननाय आरो जोंनि बर' हारिनि अननाय सिबिनायखौ जेब्लाबो जों बावनो हानाय नङा। आरो इयुनसिमबो जोङो बेबायदि जालांबावोब्ला बिदिनो बयखौबो सहाय सहयोग खालामलायगोन होननानै आंनि गोरबो गोसोनिफ्राय आं सानो।